गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ आलादा बर' रायजोनि सोमावसारनायाव जिउ बावलांनाय मुंख्लं पद्माना दैमारिनि 25थि मुंख्लं सानफालिदों। बिथां मुंख्लं पद्माना दैमारिनि 25थि मुंख्लं सानखौ दिनै बैसाग दाननि 5 खालार इंराजि 2023 एप्रिलनि 19 खालाराव बिथांनि फबनाय जायगा सोमलिगुरियाव गोसोखां मुंख्लं सान फालिदों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय पानेरि दखरा एपसनि बेन्दोंआव थानाय सोमलिगुरि गामियाव उदालगुरि जिल्ला एपसआ मुंख्लं पद्माना दैमारिनि गोसोखां 25थि मुंख्लं सान फालिदों। हाबाफारि बायदि फुंनि समाव एपसुनि फिरफिलाखौ ससे बिरहोयो उदालगुरि जिल्ला एपसनि आफादगिरि कर्नेलियास दैमारिया। नैथि हाबाफारियाव मुंख्लं पद्माना दैमारिनि मुंख्लं खाम्फायाव बिबार बावजिनो मुंख्लं पद्माना दैमारिनि बिसि पुर्णिमा दैमारिया। लोगोसे एपसनि गोजाम गोदान बिबानगिरि बर' थुनलाइ आफादनि बिबानगिरि लोगोसे रायजो राजाफ्रा बिबार बावनानै मुंख्लं पद्माना दैमारिखौ गोसोखांदों। जोबोद गोजोनथाव खौरां। बर' फिसाया सोलोंथायाव जाफुंसारना गुबुन हादराव जौगामानि साख्रि मावदों। गलाघाट रेंमा सिमान्त हाइस्कुलनि बारग' फरायसा डक्टर बिजय बसुमतारिया आथिखालनि समाव इउकेआव साख्रि मावगासिनो दङ। उरियामघाट तन्तला गामिनि डक्टर बिजय बसुमतारिया गलाघाटनि डिआर कलेजनिफ्राय बिएससि, तेजपुर इउनिभार्सिटिनिफ्राय एमएससि आरो भोपालनि इन्डियान इन्स्टिट्युट अफ साइन्स एडुकेसन एन्ड रिसार्चनिफ्राय पिएइचडि, जापाननि किसु इउनिभार्सिटिनिफ्राय पस्ट डक्टरेट खालामनानै इउकेआव साख्रि मावगासिनो दङ। उरियामघाट बायदि जायगानिफ्राय गोबां नाजानायनि गेजेरजों सोलोंथाइ बिथिङाव बिथांनि जाफुंसारनो हानाया बर' लाइमोनफोरनि गेजेराव मोनसे थुलुंगानाय लाबोदों। बिजिरसालिया इडि केसआव हमजानाय मनीष सिसोदियाखौ जामिन होनायनि सायाव फैगौ 22 एप्रिलखालि फोसावगोन। दिल्लीनि मोनसे बिजिरसालिया दिल्ली एक्साइज पुलिस स्कामजों सोमोन्दो थानाय एनफर्समेन्ट डाइरेक्टरेट इडि केसआव हमजानाय दिल्लीनि बारग' डेपुटि चिफ मिनिस्टार आरो आम आदमी पार्टी आफनि दैदेनगिरि मनीष सिसोदियानि जामिनखौ फैगौ 22 एप्रिलखालि फोसावनानै होगोन। मख'नो गोनांदि मनीष सिसोदियाखौ आयेन बेरेखायै जौनि फालांगि खालामनायाव हेफाजाब होनायनि दायाव थांनाय 22 फेब्रुवारिखालि सिबिआइआ हमदोंमोन आरो बेखौ 6 मार्चखालि 14 साननि थाखाय जुडिशियेल कास्टडियाव हरदोंमोन। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्टनि बानजायनायाव दिल्लीनि हुआसकासआव गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि 164थि जोनोम सान फालिदों। गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्ट लोगोसे दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि नाजानायजों दिनै गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि 164थि जोनोम सानखौ दिल्लीनि हुआसकासआव सानसेनि मेहेरगोनां हाबाफोरजों गाजा गोमजायै खुंफुंनाय जायो। बे गोथार जोनोम सान फालिनायाव फरेस्टमेन अफ इन्डिया जादव पायें बिथांनो गुरुदेव कालीचरण ब्रह्म बान्थाखौ गथायनाय जायो। बे गोथार जोनोम सान फालिनायाव बेखेवगिरि महरै बाहागो लाफैयो बिटिआरनि गायखुंगिरि प्रमद बर' बिथाङा। बे गोथार जोनोम सान फालिनायाव बाहागो लाबावो आसामनि मन्त्रि उरखाव ब्रह्म आरो बिटिआरनि माखासे राजखान्थि दैदेनगिरि बिथांमोनजों लोगोसे दिल्लीनिनो गोबां मेलेमजिबि बिथांमोना बाहागो लायो। मख'नो गोनांदि बे गोथार जोनोम फालिनायाव दिल्ली बड' एस'सिएशननि दैदेनगिरि बिथांमोना मैखोमै मदद होफानायजों मेहेरगोनाङै जाफुंसार जालाङो। आसाम सोरखारा होबथानायनि उनावबो सोदै गले गले लाबोदों गुबुन रायजोनिफ्राय बेदर। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गसाइगाव महकुमानि बेन्दोंआव गोग्लैनाय सिमुल थापा पुलिसा थांनाय मोनायाव थामहिनबा फुंनि 1 रिंगासो समाव पेट्रलिं होनाय समाव हमनो मोनो गोबां बिबांनि पेकिं खालामनाय दाउ बयलार आरो मोसौ बेदर। सिमुल थापा पुलिसा ट्राक गारिजों लोगोसे 2 सुबुंखौ हमनो हायो। चिरां जिल्लानि बिजनी नोगोराव गोख्रों सुग्रोमदों। बिजनी नोगोर खुंथाया प्लास्टिक बाहायनाय गलाफोरनि सायाव 6,500 रां जुरिमाना फोनांदों। मख'नो गोनांदि प्लास्टिकनि थोरसि गिलास काप बायदि फाननायनि हेंथायै गोख्रों राहा लानायखौ नुनो मोन्दों आरो उननि समाव फानफिनोब्ला आयेननि गोख्रों राहा लानाय जागोन होनना मिथियो। लोगोसे फैबाय थानाय समावबो गोख्रोङै प्लास्टिक बाहायनायखौ होबथागोन होनना बिथांमोना मिथियो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। सा सानजा भारतनि मिज'रामखौ भारतनि बयनिख्रुइबो सुखिसिन रायजो एबा हेपि स्टेट महरै फोसावबाय। हारियानानि गुरुग्रामाव थानाय मेनेजमेन्ट डेभेलपमेन्ट इनस्टिट्युटआव खुंफुंजानाय मोनसे हाबाफारियाव मिज'रामखौ भारतनि बयनिख्रुइबो सुखिसिन रायजो एबा हेपि स्टेट महरै फोसावदों। मख'नो गोनांदि प्रफेसार राजेश के पिलानिया बुंथिनाय बायदिब्ला भारत हादरनि 100% लिरनो फरायनो गोरों सुबुंफोर थानाय रायजोफोरनि गेजेराव मिज'रामा नैथि जायगा आवग्रिनो हानाय मोनसे रायजो।